थाबला जालांखा न' खामै खुंसा बिग्रा नुखुं ताबुक तंना न' गरै खरक बमना फानो न'खाना नुखुं खायै तंना सिमि न' कासा लामा तंसिबो मुंसा मारग्लिया न'कनि मानो खनि रक जत खामै थाबला जालांबायखा अबहाय बिरमानि कक्तमा मानै बबाग्रा गरै बिग्रा बिरमानो क्लाइजाक रनो चबादि हिनै कक गोसारमनि बिसिंति न थाङै सगै लेखा तुयल ताकारजला विधानसभा बै खबजाक बिक्रम पारावो YTF नि कायसा बदल आरो थाङै मानजाखा YTF नि वार्किं प्रेसिडेन्ट बरम गोनां जितेन देबरमा आइजाक देबरमा खबै जुदा जुदा आदं रक न खामजोंनाय ताखुक सीता मन्द मल समनो जे मानसाक चबालायखा नांमारि मानिक खनै रक खनाय नायदि बिरमानो क्राइजाक अ ताखुंनो चुबावै YTF नि आदं रक कक्तमा थुंनरे बुसकांगो तामो कक साका सार नरखौ तां फैना फालिमोन न जागा बेलायनो हामबाय ताई खाक बेलायखौ खामजाक नि बिसिं पानो जों दिनै हामबाय मारो तामनि बागै जों नुखा आरो नर नुगै मानखानाय सिनि एकसे गलाव न बिक्रम मलसम एडिसि भिलेज नि आन्दारो बिक्रम मलसम गामियाव न सीता मन्त मलसमनि नुखुं गायसा थांनाय 2 दिन आगे 1 दिन आगे थांनाय शनिबार दिन शनिबारनि हराव आसुमसा ताम खजानि हर नाङैनो खामै बिनि नखुंनि दंजामानि अ नखुंनि खामानि बिसिङाव बंनि नखुंनि जत मानै बंनि रिजुम रक बिनि बंनि चाजानाय नांजानाय इभेन किसे मिसे रां आजिवै नक रक लांनानै रां खाथि दानजामोन आवरो रां रक बक खामै थांजाबाय जा बरनि ताबो एकदम तामसानाय कुनु तंगानि जानानि कुनु बेबस्था करै हायनि बागै जों दिनै बरनो जे मानतै जों बरनो माने खनै संजानाय सुखजानाय चाजानाय ताई रिजुम रक किसे मिसे जों फाइनान बागै फाइलाय जाखा आनि लगि दङ सिनि YTF नि सिनि इसाक देबबर्मा सिनि जंकु अबायके सिनि तेको एकजन सिनि सिख्लावारि रक दङ ताई आं कयनाय जों दिनै जे मानसा बरनो चुबाखा जों बुसकानि साल बरनो जों नग रक तांगिरलायनाय जे मानसा जों बरनो चुबानाय तान बेको माहाय बिर मानजारावो जों तिप्रा सारक माहायखौनो जों आगिनि सिमि जों कायसे ताय कायसे जों चुबालाय माने आ कालचार आ ट्रेडिशन ताबो जों जे मानसा आबनो जों रिक्सावैनो जों सिनि बरकनो बियाल बिरमान क्लाइजाक रमनो जों चुबालायनायनि बागै बिसेस क्लाय जों तिप्रा मथानि जारा बुबाग्रानि सेंग्रा रक जों सबसमाय तियार दङ ताई आं कयनाय जतानि भिडिअ नायतोंनाय रकनो नरकबो मानखाखै चुबा फायदि बेलायखै अबस्था हामिया बिनि चारायबो खरक तामनि जों खोनावो परि दंबयो ओमफ्राय बरनो जे मानसाक बरनो चुबा फायनायनि बागै जे मानसाक जे तिफानो माने केबो हयतो रां पैसा चुबाय मनो केबो मानि खनि चुबाय मनो आमा हेरको नर चुबा नाम बुजोंखै आं नन्थनि कय मंनार जाव हामबाय हामबाय सार